BPF सरकार जायोब्ला नोंथांखौ माने हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन बेनि बुंनायनि जेबो ओंथि गैया। बे दा इरिलिभेन्ट मानसि जाबाय। फुङाव मोनसे बुङो, सानसुआव मोनसे बुङो, मा साननानै मोनायाव मोनसे बुङो। बेखौ आंहा फिननाय होनांगौ होननानै आं साना। थेंक इउ बयहाबो मुसुलपुराव जिखिनि रायजो राजाया एकदम लोब लोब फैदों। दिनैनि जिखिनि मोनसे समस्या हिसाबै बेवहाय गैयाबाबो 15निफ्राय 18,000 रिगारिं दं। दा 15ब्ला न'खरसेयाव 7 दङ। आं 7 लाना 2 30,000 मोनबाय। मोनसे काउन्सिलाव देरहानो थाखाय 20,000आनो हाइस्ट। गतिके 15,000 मार्जिन लानानै मानगोनां साम्पा बरगयारी बिथाङा चिरां दुवार्सआव देग्लाय देरहागोन। मोननैयावबो मानाव गेदेर साम्पा बरगयारीया देरहागोन। बिनि ओंथियानो मोननैबो समस्तियाव हाग्रामा बिथाङा जेनगोन। BPF सरकार जायोब्ला नोंथांखौ माने हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन बेनि बुंनायनि जेबो ओंथि गैया। बे दा इरिलिभेन्ट मानसि जाबाय। फुङाव मोनसे बुङो, सानसुआव मोनसे बुङो, मा साननानै मोनायाव मोनसे बुङो। बेखौ आंहा फिननाय होनांगौ होननानै आं साना। थेंक इउ